बे समाव जनायाव सिखावनि उदखार जनाय मुखुमायाव फिन सिखावनि उदखार जाथाया बांसिनदों नंगौ जनायाव हरनि समावनो सिखावनि साफाय अभियान थारैनो बे खेबाव सिखावा सीसीटीवी केमेराजों लोगोसे लुथिदों गंब्रै गलानिफ्राय गोबां मुवा बेसाद जनाय सदरनि दैलि बाजाराव थांनाय हराव गंद' गलानिफ्राय सिखावा गोबां मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों मिथिनो मोननाय बादिब्ला बाजारनि जि गला मुलि फार्मासि गेलामाल दखाननिफ्राय गोबां बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों सिखावा बेनि अनगायैबो सिखावा गोबां रांजों लोगोसे सीसीटीवीनि मनिटर हार्ड डिस्कखौबो खावनानै लाङो फारसेथिं जनाय पुलिस थानानि साखाथियावनो जानाय बे जाथायखौ दुखु मोननाय फोरमायदों थागिबि सुबुंफ्रा जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां बड'लेण्ड बुब्लि चन्द्रमा साहू আপোনাৰ ৰাতি হ'ল চাগে চোৰটো আমাৰ এছটিচি মানুহ জনালে আমি ঘৰৰ পৰা আহিলোঁ এতিয়া চব চাইছোঁ খুচুৰা পইচা আছিলে খুচুৰা পইচাকেইটা লৈ গৈছে ডিঅ' আছিলে ডিঅ'কেইটা লৈ গ'ল মানে ভাল ভাল বস্তু যিমান আছিলে চব লৈ গৈছে আৰু এনেই কিমান হাজাৰমান টকা নিলে হ'ব আৰু এতিয়াতো অনুমানি কেনেকৈ ক'ম এতিয়া চব এতিয়া চোৱাৰ পাছতে চাব পাৰিম এতিয়া তেনেহ'লে 30-40 প্লাছে হ'ব 30-40 প্লাছ ৰাতিপুৱা এই চন্দ্ৰমা দোকান চুৰ হৈছে বুলি মোক ফোন কৰিছে বাইদেউ আহকচোন দোকানত চুৰ হৈছে আচ্ছা কি চুৰ হৈছে আপোনাৰ পইচা কিমান মান 3000 মান 3000 টকা লাগিব नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआई न्यूरो थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পোৱা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआई न्यूरो थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल साफागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन